뭐 닭다리 보는 거야? 던진 거야. 어머나, 아인진 베톤이랑 밀레 부스리 만나요. 그러니까 सरकारनो होते एडिसिवा कागज पत्र किसलेरान मा हमते गोबांले मा हमो सामो सामाता कामो साकेंफोरनो नों चेयरमैन बो सागा क्वाली इनके कागज पत्र होते किसान बगे कागज पत्र रिले हम तो जैसे तुसा गानी बेतोनिरां बाय दुमान दो सारा जों होनो नों डाक्टर नाजों तो फने बिसा तो हम तो ते साइड नांगे सिने एडिसिवा मारने फॉरवर्डिंग है होगा तो नाटिन हम डाक्टर नाजों बिसा दिन बाम मन काम लायनानै पंसाबो बुमा फनो आसा सान्या नानो हनि गगबो खा kamu mana ni? Ini sugar mana? Sugar, kita, kita mana bosorang kah, bonro bosorang kah sugar mana sugar ni doktor kena, kalau hasil sudah jahat apa, jadi itu hamzai tes kini ni gini kini kini tangan cawang, jadi kini doktor hospital buat cawang, jadi sugar pura besar, kalau ini sih mana yang sahaja. जों YTF नि जे मिया सालो फाउंडेशन दे थांमोननि सिनि पुइला जे YTF यूट्यूबर फेडरेशन नि जे फाउंडेशन दे हमनो रुबिना जों सिनि अ बुजों नरवाखि नगर एबा 2 नং मोहनपुर असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी आंदर जों तिनि फुंसिनि तिनटा फैमिली न जों फाइनेंशियल हेल्प फैया बरंनि गाहाम चिकित्सा खायजोंना बागै बेटर ट्रिटमेंट नि बागै एकटांखि लेफुंगाव सुबलक्ष्मी देवबर्मा बनो जों सुबासु थाइगे किसा ताई थाइगेना हाय सम्बुराम कामी एबा सम्बुराम बिसि अरब काबिरी देवबर्मा जिराय बुसासा खायजिङो नक सिगाना बिनि 3 बोसोरनि सिमि बिनि अरु खामि बेमार हायमे मानजांमानि कुनु डाक्टर रममाया बेनो ताइसा उन्नत चिकित्सा खायजोंनो बागै आं आनि जेसक मानसाक आं बनो गोखा आनि सेलारिनि रांबाय आनि बेतननि रांबाय जेसक आं सुबाय मानसक सुबाखा बताबो खोनाराबो डाक्टर नायजागिनो ताबो बो 6 बोसोर काखा थानाय 3 बोसोर निसिमि बो कष्ट मानै अनेक बियालो क्लाइजाक बं फेमिली गाहामके ट्रिटमेंट खायजोंमाया ताबो आसा खायो बर ट्रिटमेंट गाहाम खायजोंनाय बिथि बाराय रबाय गाहामखाय बो हामनै थानाय होनना आसा खायो तेगेसे ताबो लास्ट लेम्बुसरा और बलराम चौधरी कामी एवं सारगुरिया और सावित्री देवबर्मा बो बीमार है मनजक बनो बो डाक्टर नायजांनायनि बागै आं जेसक मानसाक आंनि सेलारिनि रांबाय आंनि बेतननि रांबाय आं सुबा सुफै हायगेना बसकांनि सालबो जों नर्थ सिगो मीडियानि मरबो जों अ एरियाव जस सिनि बुबाग्रानि लीडरशिपनि बिसिंथि बुबाग्रानि दागि मुंबाय जे सुबानो नांसक सुबाय थानायसिं